हेलौ फ्रेंड्स नोंथांमोनखौ गिबियावनो डिजिटल आव फिन बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंहा लोगोफोर गोदान जब्स ओंखारना फैलायबाय। दा बेयो माबानिफ्राय ओंखारना फैदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर, जों अफिसियेल साइटआव थांनानै जोङो नटिसखौहाय नायगोन जोंहा बबेनिफ्राय ओंखारना फैदों बे साख्रियाहाय। दा नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय, जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बर' रावजों गोदान जब्सनि आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। थ' लोगोफोर बिदिब्ला नायबानो जाबाय नोंथांमोना जोंहा मानिफ्राय ओंखारना फैदों जब्सआहाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन, जायखौ जों सर्ट फर्मआव लिरनो हायो एबा बुंनो हायो APSC, नङा होमबा? दा बिनिफ्राय जोंहा ओंखारना फैदों आरोखि APSC निफ्राय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननिफ्राय। दा जोंहा एडभार्टाइजमेन्टआहाय नैबेनो आरोखि, नोंथांमोना नायबानो जाबाय। जोंहा मा पस्टआवहाय मा डिपार्टमेन्टआवहाय जोंहा जब्स ओंखारना फैदों APSC नि आन्दारावहाय जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट JAA, जायखौ जों सर्ट फर्मआव लिरनो हायो एबा बुंनो हायो आरोखि। दा नाम्बार अफ पस्टआ बेसेबां दङ बेयाव नायना लादो आरोखि नोंथांमोना। 14 जन दं आरोखि नाम्बार अफ पस्टआहाय। ओमफ्राय नैबेयावहाय नायदो केटेगरि वाइज रानबावदों बिथांमोना। अपेन केटेगरियावहाय टटेल जोंहा 8 जन दङ, ओमफ्राय RFWआवहाय 2। बेनिफ्राय ओरै नायलांदो रिजार्भ फर OBC MOBC आवहाय टटेल 4, ओमफ्राय RFWआवहाय 1, ओमफ्राय रिजार्भ फर TTN आदिबासि बेयावहाय टटेल 0 आरोखि, ओमफ्राय रिजार्भ फर SC बेयावबो 0, ओमफ्राय रिजार्भ फर STP बेयावबो 0, ओमफ्राय रिजार्भ फर STH बेयावहाय टटेल 2 दं, ओमफ्राय RFWआवहाय 1, ओमफ्राय ग्रेन्ड टटेल जोंहा 14 जन जायो, ओमफ्राय RFWआवहाय 4 दं आरोखि। दा बेबायदि रानदों आरोखि डिपार्टमेन्ट वाइज केटेगरि वाइज। दा स्केल पेखौ नायोबा नोंथांमोना बिराद मोजां। नैबेयावहाय स्केल पेआहाय स्टार्टिं फार्स्टनिफ्राय जागायजेननानै 14,000निफ्राय जागायजेननानै 70,000 सिम जाहैगोन, ओमफ्राय एक्सट्रा ग्रेड पे थाबावो आरोखि 8,700, ओमफ्राय पे लेभेलाहाय पे B2 आवहाय गोग्लैगोन आरोखि। दा बेखौ नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ नायदो। इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ नायोब्ला नोंथांमोनहा जायखिजाया एनि स्ट्रिम डिग्री पास जाथारनांगोन आरोखि। BA पासआनो जा, BSc पासआनो जा, साइन्सआव फरायनाय, कमार्सआव फरायनाय जायखिजाया डिग्री पासआनो इलिजिबोल जागोन आरोखि। बेजों लोगोसे नोंथांमोना मा 6 मान्थ सार्टिफिकेट गोनां जानांगोन आरोखि। कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन आरोखि 6 मान्थ्सनि बेजों लोगोसे। दा बेखौ नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा नैबेयावहाय जोंहा बे जब्सखौहाय एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां बैसोनिफ्राय इलिजिबोल जागोन नोंथांमोना नायदो, नैबेयावहाय नायनानै लादो लोगोफोर। आङो बेखौ खोन्थाहरबाय थाला, नोंथांमोना नायनानै लाबानो मिन्थिखागोन। 7 नाम्बाराव नाय एज लिमिटआवहाय 21 इयार्स जाथारनांगोन आरोखि। 18 बोसोरबाबो एप्लाइ खालामनो हानाय नङा, 21 जाथारनांगोन मिनिमाम। ओमफ्राय मेक्सिमाम जोंहा बेसेबांसिम एप्लाइ खालामनो हागोन नैबेयावहाय होखादों। बेखौ नायना लादो आरोखि ना लोगोफोर। नै सोरनाबा बबेबा केटेगरिना 40 इयार्स, बबेबा केटेगरिना 45 इयार्स, बेखौ नायनानै लाबानो जाबाय। नै बेखौ नायनानै लादो। ओमफ्राय 43 इयार्स बेबायदि दं आरोखि। SC ST केन्डिडेटनि थाखाय 45 इयार्स, ओमफ्राय OBC MOBCनि थाखाय 43 इयार्स, PWD फोरनिया 10 इयार्स एबा रेस्ट इलेक्सन मोनबावगोन। ओमफ्रायहाय दंबावो ओरै माखासे गभर्नमेन्ट सेक्टराव मावखानाया 40 इयार्ससिम मोनगोन आरोखि। बेखौ होनना बुंदों, बेखौ मोजाङै नायनानै फरायनानै लाबानो जाबाय इन्सट्राक्सनफोरखौ लोगोफोर। बेनिफ्राय लोगोफोर जोंहा अनलाइन स्टार्ट जादोंमोन। जोंहा 20 तारिख डिसेम्बर मासनिफ्राय स्टार्टिं जादोंमोन। ओमफ्राय जोंना माला जोबगोन एप्लाइ खालामनाय टाइमाहाय 9 तारिख जानुवारियावहाय जोबगोन आरोखि। दा बेखौ गोसोआव लाखिदो आरो थाबैनो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय नै बेवहाय बेबायदि रानदों आरोखि। माखासे एप्लिकेसन फिस होनांगौ नालाय, पेमेन्ट दाननांगौ नालाय अनलाइन खालामनाय समावहाय। दा जेनेरेलफोरनियाहाय बेसेबां दाननांगोननो टटेल 47.20 रुपिस दाननांगोन आरोखि। ओमफ्राय SC ST OBC MOBC फोरनियाहाय 47.20, ओमफ्राय BPL PWD सेम जोब आरोखि
20 बेबायदि पेमेन्ट खालामनांगोन आरोखि जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामगोन नङा होमबा बेखौ बुंदों। बेनिफ्राय जोंहा सिलेक्सन प्रसेसआहाय माबायदि खालामगोन होनोब्ला नैबावहाय नायबानो जाबाय सिलेक्सन प्रसेसखौ माबायदि खालामगोन होनोब्ला बिथांमोना फेज 1 आवहाय एग्जाम लागोन आरोखि जेनेरेल स्टाडिज OMR बेस होनो बेखौहाय MCQ टाइपनि लागोन ओमफ्राय मानिफ्राय टपिक्सआ फैगोन बेखौ नायबानो जाबाय नै लोगोफोर कारेन्ट एफेयार्स इन्डिया इन आसामनिफ्राय फैगोन आसाम हिस्ट्रि इण्डियान हिस्ट्रि एन्ड नेशनेल मुभमेन्ट जिअग्राफि इन्डिया इन आसाम इक'नमि अफ इन्डिया इन आसाम इन्डियान पलिसि एन्ड कन्स्टिटिउसन अफ इन्डिया निउमेरिकेल एबिलिटि जेनेरेल मेन्टेल एबिलिटि स्पर्ट्स बुक्स अथर एन्ड इम्पर्टेन्ट पिपल अफ आसाम लिटारेचार कालचार फेस्टिभेल्स अफ आसाम बेनिफ्राय बे बुक्सखौ नोंथांमोना नायनांगोन आरोखि बेनिफ्राय फैगोन आरो बेखौ होनदों। ओमफ्राय जोंहा टाइमाहाय एग्जाम लिरनो थाखाय 2 आवार्स मोनगोन आरोखि 2 घन्टा ओमफ्राय एग्जामनि मार्कशिट नाम्बाराहाय 100 मार्क्सनि जागोन आरोखि बेखौ फेज 1 आवहाय बिथांमोनहा बुंदों। बेनिफ्राय जोंहा दंबावो फेज 2 एग्जामावहाय बिथांमोना फार्स्टआव जेनेरेल इंलिशनिफ्राय रिपर्ट राइटिं कम्प्रेहेनसन ग्रामारनिफ्राय लागोननो 100 मार्क्सनि ओमफ्राय 3 घन्टा टाइम मोनगोन आरो ओमफ्राय नाम्बार 2 होनदों जेनेरेल एसामिस इंलिश बेखौ होनदों अल्टारनेटिभ 50 मार्क्सनि फैगोन ओमफ्राय 1.5 घन्टा टाइम आरोखि। ओमफ्राय आरोबाव प्रेसिस राइटिं ड्राफ्टिं एन्ड जेनेरेल नलेजनिफ्राय 200 मार्क्सनि एग्जाम जागोन ओमफ्राय 3 घन्टा टाइम मोनगोन आरो एग्जाम होनो थाखाय। ओमफ्राय फेज 3 आवहायबो नायदो फेज 3 आव नायदोलाय कम्पिउटार प्रेक्टिकेल टेस्ट लागोन 50 मार्क्सनि ओमफ्राय 1.5 घन्टा टाइम मोनगोन ओमफ्रायहाय लास्टआवहाय इन्टारभिउ लागोन आरोखि 48 मार्क्सनि इन्टारभिउ जागोन। फेज 1 फेज 2 फेज 3 खौ पास जायोब्लानो डाइरेक्ट साख्रिखौ मोनगोन आरोखि। दा जोंहा बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ होनोब्ला नोंथांमोनहा नैबे अफिसियेल साइटआव थांनानै एप्लाइ खालामना लाबानो जाबाय नङाब्ला आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि एप्लाइ खालामनाय प्रसेसखौहाय लिंकखौहाय पिन खालामना होना दोनखागोन नोंथांमोना बेयाव थांनानै चेक खालामहैबानो जाबाय आरोखि ओमफ्राय एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय मानोना जोंहा बारा गोबाव सम गैला लोगोफोर बिनि एप्लाइ लास्ट डेटआहाय थाबैनो जोबगोन 9 थारिख फैबाय थानाय जानुवारि बोसोर गोदान मासावनो जोबगोन आरोखि। दा मोजां गुड्स निउस नङा होमबा मोजां खबर मोजां खौरां नोंथांमोननि थाखाय बेनो लास्ट चान्स आरो नैबे बोसोरावहाय बोसोर गोदान हाबनायनि सिगां गोदानै जब्स ओंखारना फैबावदों आरोखि। दा नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय जायहा क्राइटेरिया गोरोबो आरोखि जायफोराहाय एलिजिबिलिटि जायो बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय जायफ्रा क्वालिफाइड गोनां नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। ओरैनोबाथ' माबाल'सो नांगौ नङा होमबा लोगोफोर जोंहा एनि डिग्रि पास एनि ग्रेजुवेट नांगौ नङा होमबा जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो होमबाथ' बारा माबा नङा इजियैनो एप्लाइ खालामना लानो हागोन बयबो आसा खालामनाय थाबाय। होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो आरो लोगोफोरनोबो बयनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो। आरो लास्टआवहाय आं मोनसे रिकुवेस्ट खालामहरनो सानदों नोंथांमोना चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों गोदान गोदान बर' रावजों बेबायदिनो गोदान गोदान इम्पर्टेन्ट जब्सनि आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय। थेंक इउ फर वाचिं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। नाइस टु मिट इउ बाय बाय एन्ड टेक केयार।